टायरा अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकल दायो स्कुटिनि एसे सिनेमाटिक शट लानो नागिरदों नोंथांमोना सिनेमाटिक शटखौ इन्जय खालामबानो जाबाय नायलांदो बिदिबा गोदान होनानै बिराद बरिया जादों Oh my God! टायार शक एबजर्बार क्लाच रलार ओमफ्रायो कार्बेटार गोदान सोलायनानै स्कुटिनि पारफरमेन्सआबो बिराद मोजां पिकआपफ्राबो बिराद मोजां होदों सालायनायफ्रावबो टायारनि थाखाय सिगां टाइमावहाय ब्रेकनि पारफरमेन्सआ एसे खम जादोंमोन दायो टायारखौ गोदान होनानै ब्रेकनि पारफरमेन्सआबो बिराद मोजां जाबाय ओमफ्राय पिकआप गुटिखौ चेन्ज खालामनानै पिकआपआबो बिराद बरिया जाबाय आरो कार्बेटारखौ चेन्ज खालामनानै माइलेज आरो पिकआप गासिबो बिराद स्मुथ जाजोब्बाय ओमफ्राय सिगां टाइमावहाय शक एबजर्बारखौ गोदान होयैयाव एसे माने हाखर बायदिसिनाफ्रावहाय एसे बारल'नायखौ एसे बोरैबा मोनोमोन आरो दायो गोदान होनानै बिराद बरिया जादों दायो बेफोर गासिखौबो सोलायजोबनानै आरो इन्जिन अइल बायदिसिनाफोर होनानै स्कुटिनि साउन्डआबो बिराद बरिया जादों नोंथांमोननो स्कुटिनि साउन्डखौहाय खोनासंगोनसै बेलिंची नागिन निकाली दायो स्कुटिनि एसे सिनेमाटिक शट लानो नागिरदों नोंथांमोना सिनेमाटिक शटखौ इन्जय खालामबानो जाबाय
खोन्थानोसै बेयावहाय आंनि माखासे लगायनाय पार्टफोरावहाय आंना बेसेबां खरसा जाखो मेकिं चार्ज लानानैहाय बेसेबां खरसा जाखो ओमफ्राय बिनिनो दहायथ' आं प्राइसफोरखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय माबाया टायरा अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है 1300 लादों ओमफ्राय सगे गोबारा 1100 ओमफ्राय पिकआप गुटिया 300 ओमफ्राय कार्बेटारा एराउन्ड 2700 गोलैदों ओमफ्राय टटेल आंना खरसाया जादों बिदिनो उल्टां फाल्टांबो जानो हागौ टटेल 5700 बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक मोनसे होदो बिराद बरिया मोनसे कमेन्ट खालामदो भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला शेयार खालामदो लोगो मोनफिनगोन बिदिनो गोदान मोनसे भिडिअआव बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय